लानानै गाजा गोमजायै दिनै नमिनेशनखौ होफैनाय जाबाय सालाकाटि बियाबनिफ्राय जोंनि जे पार्टी बे पार्टीया आंखौ सालाकाटि बियाबाव बिजाथि होनानै सालाकाटिखौ उद्धार खालामनांगौ होननानै दिनै जोंखौ बेवहाय एमएलए थासेयावबो सालाकाटियाव गेलेनो थाखाय आंखौ खाबु होदों एबा आंखौ बिथोन होनाय लेखायै दिनै आं सालाकाटिनि थाखाय नमिनेशनखौ गथायदों। सालाकाटिखौ जोङो एबार जेरैखि जाया उद्धार खालामनांगौ मानोना नैथि खेबनि प्रमद बर'नि जे सरकार बे सरकाराव सालाकाटि समस्तियाबो जाहाथे थाफानो हायो मानोना सालाकाटियाव गोबां खामानि मावनो गोनां दङ। नोंथांमोना नुयो जे गुबुन गुबुन समस्तिफ्राव गोजौ थाखोनि सोलोंथाइ फसंथानफोर दङ, कलेजफोर दङ, इउनिभारसिटि दं, बायदिसिनाफोर दङ, नाथाय सालाकाटि समस्तियाव जोंहा डिग्री कलेज गंसेबो गैया बा बेबायदि हायार सेकेन्डारि जोंहा गैया, जुनियर कलेज दं, बेबो भेन्सार। दा बेनिखायनो जोंनि नैथि खेबनि सरकार फैयोबा जों सालाकाटियाव डिग्री कलेज मोनसे गायसनगोन मानोना क'क्राझाराव दासिमबो जोङो जि मडेल कलेज गंफा गंफा जिल्लाया मोनदों क'क्राझाराव मोनथ'वाखै। जों एबार जि मोनगोन क'क्राझाराव मडेल कलेज जों बेखौ सालाकाटियाव जों फसंनानै लागोन आरो सालाकाटिनि लाइमोनफोरनि थाखाय सिन्था खालामनाय जादों सालाकाटियाव थानाय जिथु एनटिपिसि बिनि प्राइसखौ गुबुन गुबुन जायगायावसो फानहरनाय जायो। बेनिखायनो नैथि खेबनि जे सरकार फैयोब्ला सालाकाटियाव थानाय एनटिपिसिखौ बिथा खालामनानै बेवहाय मोनसे सिमेन्ट फेक्टरि गायसननाय जागोन जायजों बेखार लाइमोनफोरनो साख्रि, बेखार लाइमोनफोरनो खामानि मावनायनि जे सुजुग सुबिदा होनांगौ बेखौ होनाय जागोन। सालाकाटियाव दिनै जे स्टेट डिस्पेन्सारि मोनसे हस्पिटाल दङमोन बेखौ आङो फेदेरनानै कमिउनिटि हेल्थ सेन्टार जायखौ मडेल हस्पिटाल होननानै बुङो दिनै सालाकाटियाव बे मडेल हस्पिटालखौ होनाय जाबाय। सालाकाटिनि जिथु हाई स्कुल बे हाई स्कुलाव 7 कोटिनि आरआईडिएफनि गंसे स्कुल बिल्डिं हरनाय जाबाय आरो बेजों लोगोसे 30 आवार ग्राम उत्कर्ष अभियाननि जिथु ट्राइबेल हस्टेल बेखौबो सालाकाटि हाई स्कुलाव हौवासाफोरनि थाखाय हिन्जावसाफोरनि थाखाय खालामना होनाय जाबाय। सालाकाटिनिफ्राय खालिफुरि थांनाय लामाखौ रिपेयारिं खालामना होनाय जादों। दिनै फुकागावनि जे लामा बेखौबो रिपेयारिंनियाव हरनाय जाबाय। बेफोर गासिबो मावजानाय लामायाव आरो दिनै बालाजान तिनालि खालिफुख्रि बासुगावजों थांनाय जे लामा बेखौ आसाम मालायाव हरनाय जादों। सामफुर दैमायाव ब्रिज जागोन। बेबायदिनो खुरसाखाथि, निउ बासबारि, धोरोमपुर बे मोनथाम जायगायाव दिनै साब हेल्थ सेन्टार गायसननाय जागोन आरो बेफोर गासिबो टेन्डार जागासिनो दं। मोनब्रै सावस्रि बिफाननिफ्राय फैनाय जे हस्पिटाल दिनै स्कुल, लामा बायदिसिना सालाकाटिनि समस्तियाव जोङो मावगासिनो दङ। सालाकाटिनि 50%आनो आंनि 30 नं क'क्राझार समस्तियाव गोलैयोमोन। बेवहाय गोबां जौगाखांनायनि हाबाफारिखौ थांनाय 4 बोसोराव आं मावबाय थादों आरो आसामाव डिलिमिटेसन जानायनि उनाव सिडलिनिफ्राय जेफोर ओनसोला आंनाव फैबाय बेयाव बोसोरसे आं खामानि मावनो मोनदों। बेनिखायनो बे बोसोरसेयाव लामा दिनै हरनाय जाबाय, 3 लामा हरनाय जादों। आसाम मालानिफ्राय मोनसे सालाकाटि हाई स्कुल, कालिफुख्रि हाई स्कुलाव स्कुल जौगानायनि थाखाय बिल्डिं सेंसन खालामना होनाय जाबाय, हस्टेल गायसननायनि थाखाय थांखि लानाय जाबाय, बायदि रोखोमनि हाबाफारिफोरखौ मावदों। बेनिखायनो नुदों जे इउपिपिएलनि जे एमएलए बिथाङा बे समस्तियाव गोबां खामानि मावगासिनो दङ। बेनिखायनो दिनै गुबुन दोलोआव थानाय मानसिफ्राबो दिनै लोब लोब फैनानै इउपिपिएल दोलोआव सानफ्रोमबो हाबगासिनो दङ। बेखौ नोजोर होनानै दिनैसिम जोंनि जे पार्टिनि जे सोद्रोमा साननाय बे सोद्रोमा साननाया दासिम 26,000निबो बारा जानानै दं। बेनिखायनो सालाकाटि समस्तियाव देरहानो थाखाय जेसेबां भट नांगौ बिनि बारा जों दा जोंहा सोद्रोमाफोर दङ। बेनिखायनो सालाकाटि समस्तियाव एबार जों एसे गोरलैयैनो जों बेयाव देरहासार जानो हागोन आरो प्रमद बर'नि फैगौ नैथि खेबनि जे सरकार बे सरकाराव थाफानानै सालाकाटिनि समस्तिनि जौगाखांनायनि थाखाय जों हाबा मावनो हागोन। बिथांमोना नुदों जे प्रमद बर'नि दैदेननाय जि सरकार थामहिनबा इउपिपिएल हान्जाया बे 5 बोसोराव 3 बोसोरनि खावसेल'सो मोजाङै खामानि मावनो मोनदों। मानोना कभिड बायदिसिनाफोरजों बायदिसिना गाज्रि थासारियाव बे सरकार सालायनो गोनां जादोंमोन। बे 3 बोसोर खावसेया बे जथेस्थ' नङा। दिनै प्रमद बर'नि भिजन जि डकुमेन्ट बानायदों बे भिजन डकुमेन्टखौ बानायनो थाखाय सम मोनसे नांगोन। बेखौ मानसिफ्रा बुजिदों। 22टा हारि हारिसाफोर दङ आरो बे 22टा हारि हारिसाफ्रा दिनै लामा नायदों जे प्रमद बर'आसो
जोंनि थाखाय खामानि मावगासिनो दं दाख्लै बावैसो नोंथांमोना नुबाय कच राजबंशीनि भाषा सोलोंनायनि थाखाय क'क्राझार आरो चिराङाव 14टा एलपि स्कुलाव जागायनानै होनाय जादों जेखौ आसाम सरकाराबो खालामाखै बेबायदि गुबुन गुबुन हारि हारिसाफोरनि थाखाय बायदि रोखोमनि हाबाफारिफोर मावनायखाय दिनै बे हारि हारिसाफ्रा प्रमद बर'खौनो नांफिनगौ प्रमद बर'नि सरकारखौनो जोंनो नांफिनगौ होननानै बिथांमोना थांखि लादों बेनिखायनो 26टा जाथिनि फरायसा आफाद धोरोमारि आफाद थुनलाइ आफाद बायदिसिना आफादफ्रा दिनै प्रमद बर'खौ सापर्ट खालामदों आरो बिथांमोना मदद खालामदों जाहाथे प्रमद बर'नि सरकार फैयोबा बेवहाय समान मोनथाया जाहाथे मोनो बेनि थाखायनो बे पलिसिखौ जोङो आखायाव लानानै जोङो हाबा मावगासिनो दङ थारैनो बेवहाय गोजोननाय गायसननायजों लोगोसे ओनसोलनि जौगाखांनायनि थाखाय जेन खामानि मावनो हायो नोंथांमोना नुदों बड'फा सुपार 50 मिशननि गेजेरजों 50 फरायसाफोरखौ UPSC कचिं दिल्लीयाव होनाय जायो 50 फरायसाफोरखौ गुवाहाटीयाव MBBSनि कचिं होनाय जायो 50 फरायसाफोरखौ क'क्राझाराव इन्जिनियारिंनि कचिं होनाय जायो बेबायदि हाबाफारिखौ गुबुन सरकारा मावफेराखै जोंनि सरकारासो मावदों दिनै दाहाल इन्सुरेन्स खालामदों 84,084 फरायसाफ्रा दिनै दाहाल इन्सुरेन्सनि गेजेरजों मुलाम्फा मोनगोन जायफ्रा इउनिभार्सिटि आरो कलेजाव बड'लेण्ड ओनसोलाव फरायबाय थागासिनो दं बिथांमोना जुदि गोब्राब लोमजायोबा अपारेशन बायदिसिना जुदि खालामनांगौ जायोबा 5 लाखनि इन्सुरेन्स मोनो बे जोंनि आसाम सरकारनाव गैया बे भारत सरकारनावबो गैया नाथाय फिसा मोनसे काउन्सिल प्रमद बर'आसो बेबायदि थांखि लादों बेनिखायनो गोबां दङ सानख'हायै 35टा बेवहाय फ्लेगशिप स्किम दङ आरो बे फ्लेगशिप स्किमफोरखौ बेयो आसाम सरकार भारत सरकारनिजों नङा BTCआ गावनि फैसाजोंनो बे 35टा फ्लेगशिप स्किमखौ लानानै खामानि मावगासिनो दं जायनि थाखाय नोजोराव गोग्लैदों आगोलनि सरकार आरो दानि सरकारखौ रिजायनानै नायदों बे इसेल' खम समावनो प्रमद बर'आ जेरैबायदि हाबाफारि लागासिनो दं दिनै गेलेनाय बिथिङाव थुनलाइ बिथिङाव हारिमु बिथिङाव बायदिसिना हाबाफारि मावनायखौ नोंथांमोना नुदों दिनै बड'फाखौ जों नेशनेल लेभेलाव लांनो हाबाय बड'फानि मुर्तिखौ दिल्लीयाव फसंनाय जाबाय बड'फानि लामा नाम दोननाय जाबाय जेखौ आगोल हायाखैमोन नाजानायबो जायाखै गोसोखांनोबो हायाखै आसामनिफ्राय नैथि सुबुं बड'फा जायनि मुङाव लामा दोननाय जादों दिल्लीयाव जायनि नामाव दिनै मुसुखा फसंनाय जादों दा बेफोरखौ नुनानै बर'नि हारिनि गोरों गोरा मानसिफ्रा गोदान जोलै मानसिफ्रा जायफ्रा आगोल गुनु पार्टियाव हाबा मावाखै बेफोरबायदि मानसिफ्रा मोजां मोनदों जे गमामायैनो सरकार मोनसे सालायबाबो दिनै बे सरकारा बर' हारि जौगानायनि थाखाय खामानि मावनायखौ बावगाराखै बर' हारिनि खामानि मावनायखौ सिगाङाव दोननानै सरकार सालायगासिनो दं बिनिखायनो दिनै जोंनि बर' हारिनि गोरों गोरा मानसिफ्रा दिनै UPPLखौ मदद खालामदों हाबाखै हाबनाय नङा थगायबाय होनदोंमोन दिनै गहपुरसिम सिमाया लावबाय एबारनि बिसायख'थियाव गहपुर बिश्वनाथ सनितपुर साब डिभिजननि मानसिफ्रा दिनै भट होगोन मोनथाम समस्तियाव रौता धोनस्रि आरो दिनै हरिसिङा बे मोनथाम समस्तियाव बिथांमोना भट होसिगोन मानो हाबाखै जाखो जोंथ' बुंनो हाबगोन सम नांगोन मोनसे दा दिनै गमामायै हाबबाय दिनै भटबो होजोबबाय बेनिखायनो उल्था जादों दिनै बर' रायजोआ 80% दिनै UPPLनो भट होगोन बेनिखायनो गोरलैयै एबार जों सरकार दाफिननो हागोन आरो सरकार दानाय लोगो लोगो आद्रा थानाय जे खामानि मावनांगौ दं बे खामानिखौ मावफिननाय जागोन